मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुङा खुनुरुखुम जिउ रैखा। चिरां जिल्लानि रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय दादगारि ओनसोलनि 1 नं खाग्राबारि गामिनि हिरा बसुमतारिनि नखराव हाग्रानि मैदेरा हरनि 12 रिंगासो समाव फैनानै न'खौ बुफाय बुसि खालामफैयो। आथिखालाव गुबुन जिल्लाफोरजों लोगोसे चिरां जिल्लायावबो बेबायदि हाग्रानि जुनारफोरनि उदखार खालामनायखौ बारानिफ्राय बारा जानाय नुनो मोनगासिनो थादों। थांनाय हरनि समावबो रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय दादगारि ओनसोलनि 1 नं खाग्राबारि गामियाव भुटान रायजोनिफ्राय आदार नागिरनानै फैनाय हाग्रानि मैदेरा गामि ओनसोलाव हाबफैनानै सुबुंफोरखौ हालाय हाफाय थासारियाव खोख्लैयो। गामियाव हाबफैनानै सासे दुखुथिया बिबायारि उन्दुना थानाय गंसे न'खौ बोफायो। दुखुथिया सुबुङा मैदेरनि गाग्लोबनायनिफ्राय न'नि इन्जुरखौ बोफायनानै खुनुरुखुमै खारग'नो हादों होननानै दुखुथिया बिबायारिया फोरमायो। हराव 11टा जाबायमोन खोमा, ओमफ्राय जोङो फैखांनानै न'आव हाबबा 12टा जादों आरो उन्दुदोंमोन आङो। ओमफ्राय डाइरेक्ट बे हख्लाखौ बोख्लायफैदों। ओमफ्राय जानाय नंला जाना दुबफुं सिखारना बे दुवारखौ ओरै नाहरबा दंफैखासै बावनो ओरै खोमाया फायख्रुब फायख्रुब मेगन मेख्रेब खालामदों। बोख्रांजोब्बाय बोख्रांबाय बेयाव गाबख्रावबाय बोरै थांबावनांगौ आयौ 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 बोरै थांबावनांगौ आयौ गाबख्रावलाबायबाय आं। ओमफ्राय बोख्रांनानै खुनुरुखुम आखाइया बौजोबलायदों नै जादों गासिबो सिफायलांजोब्बाय हनै आं दुग्राया। माइरं जादों होननायखौ माइरं स्राब साबुन आलु सामब्राम गासिबो जाजोबलांखादों सयथिबो सेस जाजोबलांदों। बेयो भुटाननिफ्राय मैदेर फैदोंमोन। बे टाइमा 10:30 बादि जादों आरो हरनि। ओमफ्राय ओरै साहा होबाय थाखादोंमोन होनाया। ओमफ्राय बेनि उनाव दसे थानानै जों न' सिङाव हाबदोंमोन। हाबनायनि उनाव ओमफ्राय फात्ता मोनासै आरो बे समाव फैखो दसेनो हुरमुर फैनानै सिफायलांनाय जादों आरो मोननानै जों ओंखारनो हायाखै। जों न'आवनो दामनानै थानांदों। ओमफ्राय उनाव दसे मानसिफोर फैदो आरो थायो सासे बुरै थायो मागिनानै जाग्रा मानसि बे मागिदों। ओमफ्राय माइरं जालांदों बिदिनो गासिबो आबादखौ जालांजोब्बाय आरो गावनिखौ। ओरै ओंखाम संग्रा खोरखि दंमोन बन जाबनानै दोननाय। ओमफ्राय बेजों साइडजों बारग'नो हादों। खहायाथ' काप प्लेट बायजोब्बाय थोरसिफोर देख्रेबलांबाय। सानफ्रामबो माने फैबाय थाखायो। ओमफ्राय दिनैसो बेयाव जोंनाव फैनाय जादों आरो न'आव। ओरैनो भुटाननि फैनाय हिसाबै सरकारा बेखौ नायनांगौमोन आरो माने उफुद्रुग बांद्राय जागासिनो जोंनियाव दा। सानसेल' नङा नै सानसे बारखौबो बिदिनो फैयो अखानायै फैयो बिदिनो गासिबो गय गासिबो जालांजोबो। सानफ्रोमबो फैयो नामा? औ सानफ्रामबो फैखायो। दा फरेस्टफोरनिफ्राय एसे खावलायो। ओमफ्राय जोंनि थाखायबो दा टर्च नांगौ गोनांथि जायो। आंनियाथ' लाइटबो गैया बिनि थाखाय टर्चफोर बायना होफैबा एसे मोजां मोनगौ आरो। ओमफ्राय बिनि थाखाय बे न'खौ एसे रिफारिंफोर खालायना होफैबा बेखौ मोजां मोनगौमोन आरो आं।